তিনি जोंमो सिमना ब्लक कमिटी त्रिपुरा मथा YTF TWF नि जत विलेज कमिटी नि चेयरमैन ताई चिनी 3टा विंग्स नि त्रिपुरा मथा YTF TWF नि जत ब्लक कमिटी नि मेम्बार्स रक चिनो सिमना ब्लक कमिटी नि बिसिङाव क्लाइजाक TWF YTF त्रिपुरा मथा नि सेंट्रल कमिटी नि ताई डिस्ट्रिक्ट कमिटी मेम्बार अन थई तिनी जोंगर सालसानि कक्सा पान्दा खलाइया हेजामारा कम्युनिटी हल बेलाइखानो म नांकुकमानि एवं जों अर्जेन्ट नमा खलाइया तामनि बागै हिमानि बुसकांनि 30 तारिख म मासनि सेप्टेम्बरनि विलेज कमिटी नि इलेक्शन नि तारिख गुस्राङै मानो आबनो कितिङैनो आबनो जों रमैनो हारैनो सिनि बाहायके जों विलेज कमिटी ओ भुआटो एवं कैंडिडेट थिखाइनाय आबनो तुइबो सालाइया साइड बाय साइड चिनी जत ब्लक कमिटी रक ताई प्राइमारी कवर जे प्राइमारी कमिटी बा वार्ड कमिटी रक बाहायके खलाइजाना आबो तुइबो सालाइया काई चिनी ग्रेटर त्रिपुरा लैंड नि बागै जोंताइबो कतर सभा खाइनानि बागै जे ताबु BJP IPF टी जुथ सरकार जेबाबे म इलेक्शन गानाओ इलेक्शन माने तो 2023 नि फेब्रुआरी माने तो रमिन्द्र ताई 4 मास म 4 मास बर विभिन्न प्रोपागान्डा खाइनाय एकदिगे बबाग्रानि बिरुद्धे गोबां पत्र पत्रिका सै दङ बबाग्रा अमित शाह बाय आसुलाइखा बबाग्रा रां बाय आतातंना नायो उपमुख्यमंत्री बाय आतातंग मानखायनो आतातंना नायो अमाहाय कोन समस्या सुदीप बर्मा बाय आतातंना नायो अमाहाय अबनबो चिनी पब्लिक रन जों बुझका आमतिया बबाग्रा कोनो केबे कम्प्रोमाइज खैया बिन एकटन मात्र कम्प्रोमाइज बंखा ग्रेटर त्रिपुरा लैंड हेगा आबोनि बिसिं तिफानो ताबो ब्लक रगो सारा त्रिपुरानि प्रत्येकटी ब्लक 4.5 बछर आगे कोनो दिन जों नुगिया SSG निने बुरि रंग थुमानि हठात खलै बुरि रंग थुमबै SSG ग्रुप खावैनाय वाक पुनतक रेनानि लोन रेनानि आबा के लुप फुनगै दं ताबो आबो 2018 नि जे बरक जे ओ तावना मिस कल बाय चाकरि मानाय घरे घरे रोजगार माने ठीक से रकम नमो गावमा हाइकै चिनि किछु किछु वर्कार संगत लांगैनाय बर्न कोअर्डिनेटर बर्न ताताने मैनेजर बर्न सुपारवाइजर स्लामबै आरो একটা বিরাট একটা চক্রান্ত চলি दं এবং सुदा बसुमिया जे अरो जों नुगौ विलेज कमिटी न बर दिंगायै बाद्रुयै BSc ताई अरो अफिसार रक मिलुयै एवं SDM मिलुयै शासक दल रक अर्थात BJP IPF तिनी अरो बरक तो कुरै मुस्लिम कयेकजना तुइबो खताम खाय PG प्रायोरिटी ग्रुप जे काट 2 टाका खाय रिनानि आबो बर खगै खायो आबनि लगे लगे ताबो कताल खायै किसुंगो फाइमानि तामने बनो जे वृद्ध बातान बागै पेंशन फाइमानि निनि हेन्डिक्राफ्ट फांखा ओल्ड एज फांखा आबो बरक कोनो बिसिनो सियाव हइसे अमा गेतलाङै दं गावमा हाके जोंनुखा गोबां जागाव कोनो केबनो सियावै जोंनि FFC नि रां 15 फाइनान्स कमिशन नि रां आबो बरक से लामारक हग्रि तनमारक नुगो अमा हाइकै गोबां जागाव निनि जेखाने चिनि विलेज डेभलपमेंट फान्ड PDF जेटा दंमानि आबो रहना कक ररजिगा राबार नि थिमतो मुख्यमंत्री राबार प्लान्टेशन नि कोनो थिमतो सति काज कर्मंगिया आबो सह एवं जे रां फाइमानि विलेज मनिटरिंग कमिटी नि यागो माय आफारनाय एवं कोनो भाबे अरो 2 नम्बर खाइमांलाक एवं जे ताव पर्यन्त जे बुरिचुक बुरा रंनि पेंशन जे बातिल खारि माने आबना दाक्ति खाय ताइसे चालुमा खायनाय हिनै जों दाबिना रगै एवं ग्रेटर त्रिपुरा लैंड नि दाबिनो बुसकां तैयै जों बुसकांनि 28 तारिख बुधबार दिनो जों अरो बिराट एकटा गण डेपुटेशन नाय ऐतिहासिक गण डेपुटेशन जों नाय दङ एवं अ डेपुटेशन जों अ आमचाइनि जत्त लुकुरंनो निनि जत्त BJP IPF टी कांग्रेस कम्युनिटी जत्त रन जों कयनामु जों चिनि आ डेपुटेशन फायदि जे डेपुटेशन कयेकदिन आगे जोंनुखा मांनि माखाम आबो कोनो कामलाक आबो अंगा 25 बोसोरनि जे बरक जे थगाय माने अबाके जे थगाय बरक बुनि के बेसारतै जे सरकार फाइमान आबन बरक सेसा गदन कि आबो आ इमां नुफान कोनो काम रेगलाक हाबाय अबे सिमना ब्लक नि हजे जाखलै जों सुरु सिमना ब्लक अर्थात सिमना विधानसभा केन्द्र म पॉलिटिकल ब्लक बंखा अ ब्लक नि बिसिङनो कायसा चिनि ब्लक अबंखा हेजामारा मका एडमिनिस्ट्रेटिव ब्लक अ ब्लक जों डेपुटेशन नाय जों गेटारिं नाय
চিনি आं सुबुल सिंहनि बाजारनि पारङै फैनाय आबो शनिबार बाजार न जेटा मुराबारि आयं थांमोन लामाव आरो गेरेंगा आरो हयতো मिसिल खायो जों भिडिअ जों मेवना नाम साबमिट खायनाय आमबाय